खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिनानावमोन दिनै नोंथांमोननिसिम मोनसे दुखु गोनां मोनसे मेसेज एबा रादाबखौ नैबे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनि गेजेरजों आं दिनै लाबोदों बे लाबोनाय बेनोदि जोंनि गोथार पप फ्रान्सिस जाय गोथार पप फ्रान्सिस जेरै जोंनि काथलिक धोरोमनि गुदियाव जाय सारा बुहुमनि गासै बुहुमनि जाय गोथार पपआ दिनै जोंखौ नागारनानै इसोरनि लेंहरनाय बायदि बिथाङा 80 बैसो बे बोसोरसिम इसोरनि मोजांथार हाबाफोरखौ मावनानै दिनै बे बुहुमनिफ्राय 2025 मायथाइनि दिनै 21 तारिख नैबे एप्रिलाव बिथाङा बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। बिथांनि थाखाय जों साफ्रोमबो बुहुमाव फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर नोंथांमोना बिथांनि जिउमानि थाखाय इसोरनाव आरज गाबनो थाखाय आं बयखौबो गुरै खावलायनाय मानोना बे रादाबा जाय अनजायग्राफोर अस्ट्रेलियानिफ्राय बे रादाबखौ मोनदों आरो बे रादाबखौनो दिनै नोंथांमोननिसिम आङो नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बर' बिमानि रावैनो बिथांनि माखासे जारिमिन आरो बिथांनि मावदिन्थि आरो बिथाङा सोरमोन आरो बिथांनि बिमा बिफाया बेनि गासैबो माखासे नाम आरो माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ आं दिनै नोंथांमोननो होनो लाबोदों। बेजों लोगोसे अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा बिनानावफोर जाय पप फ्रान्सिसआ गासै जागायजेननायनिफ्राय लानानै जेरै जाय जिसु ख्रिस्ट'आ जेरै गिबि दौरि एबा गिबि पप महरै जेरै गोथार पिटारखौ बे गायसनदोंमोन। नों पिटार आं आंनि गिर्जाखौ गोगोम अन्थाइनि सायाव लुगोन जाय गोथार माथाइनि गाहाम बाथ्रानि जोङो गोथार बाइबेलाव जों फरायना मोनदों। बिथांनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननायाव जाय जोंनि गोथार पप जेरै बे गोथार पप फ्रान्सिसआबो दिनै 266 बे सिरियाव बिथाङा दङमोन। जागायजेननाय पप पिटारनिफ्राय लानानै जोंनि काथलिक जाय पप एबा गोथार पापाया दिनै बेखौ लानानै 266 सुबुं जाबाय। दा बे 266 पपफोरनि गेजेराव दिनै बिथाङा जोंखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। मानोना गासैबो इसोरनि होनाय बायदि मानोना उपदेशनि 3 बालामनि 1निफ्राय जों फरायब्ला मोनो जोनोम जानाय थैनाय आरो गाबनाय दुखु आरो सुखु बारनाय आरो थख्रबनाय बेफोर गासै जागोन घटनाखौ इसोरा जोंखौ बिमानि गोरबोनिफ्राय सारिजानाय सिगां लिरनानै दोनखादों। दिनै जोंनि गोथार पप फ्रान्सिसआबो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांनायाबो इसोरनि गोसो बायदि आरो बिमानि गोरबोनिफ्राय सारिजानाय सिगांनो बेखौ इसोरा लिरना दोनखादों। आरो बावैसो सिगां जों पप फ्रान्सिसनि माखासे देहानि लोरबांथि बिनि लोमजानायफोरनि सोमोन्दै जों गोबां ससियेल मिडिया एबा निउस एबा रादाबफोरनि गेजेरजों जों नुनो मोन्दों एबा मिथिनो मोन्दों। दा बिथांनिनो दिनै इसोरनि लेंहरजानाय बायदि बे समा 2025 मायथाइनि दिनै 21 तारिख एप्रिलाव एबा जिसु सिखांफिननायनि बे मानदेयाव बिथाङा बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। बेखायनो फै अनजायग्राफोर बिथांनि माखासे मिथिनो गोनां जारिमिनफोरखौ आं नोंथांमोननो एसे मिथिहोनोसै। नोंथांमोना फारि फारि नायलांदो। गोजोन्थों। 2025 मायथाइ 2025 मायथाइनि जिसु सिखांफिननायनि समबार बे समबारखौ दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि दिनावनो जोंनि अनजाग्रा पप फ्रान्सिसआ बे 88 इयार्स एबा 88 बैसोसिम एबा 88 बोसोर बैसोनि जिउ खांनानै इसोरनि फोरबोनि गोथां बोसोनफोरखौ बियो मोजाङै मावनानै बियो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय। जाय बे गोथार पिटारनिफ्राय लानानै दिनैसिम बे पप फ्रान्सिसआ 266 बे 266 पपफोरनि गेजेराव दिनै बिथाङा बे बुहुमखौ जोंखौ नागारना थांबाय। आरो दिनै बे रादाबखौ जोङो अस्ट्रेलिया निउसनिफ्राय मोननाय जादों। पप फ्रान्सिसआ भाटिकान सिटियाव एप्रिलनि 20 खालारखालि जाय पप फ्रान्सिसआ गाजा आरो इउक्रेननि दावराव दावसिनि थाखाय शान्तिखौ लाबोनो थाखाय बे इस्टार सान्डेआव
मोजाङै बिसोरखौ खावलायदोंमोन। जाय गोथार देवबाराव दिनै बे खावलायनायनि उनावनो अखानायैनो एबा दिनै नैबे इस्टार मानडेनि गेजेरजों बिथाङा दिनै बे बुहुमखौ नागारना थांबाय। आरो बिथाङा बबेनि आरो बबे समाव जोनोम जायामोन आं बिथांनि सोमोन्दै नोंथांमोननिसिम आं दिनै फोरमायनो लुबैदों। बेनि जोनोमा जादोंमोन 17 डिसेम्बरनि 1936 आर्जेन्टिनायाव। आरो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय 21 एप्रिल 2025 गोथार मार्था हाउसआव। बे माबायदि बान्थाफोर मोन्दोंमोन बेनि सोमोन्दै जों एसे जोङो खोनासंनो। जाय बे एवार्ड मोन्दोंमोन इन्डिपेन्डेन्ट पाब्लिशार बुक एबा इन्डिपेन्डेन्ट पाब्लिशारनि मोनसे बिजाब आरो बे फ्रिडम फाइटारनि 2017 मायथाइयाव बिथाङा बे एवार्डखौ मोननो हादोंमोन। बार्न टु फ्रिडम स्लेभारि टु लिबारेशनाव। बम्बे मिलेनियाम एवार्ड 2016 मायथाइयाव। इन्डिपेन्डेन्ट पाब्लिशार बिजाबनि एवार्ड जाय बिथाङा स्पिरिचुवेल जाय अननायनि सोमोन्दै बिथाङा बे बिजाबखौ लिरदोंमोन आरो बे एवार्डखौ मोन्दोंमोन 2021 मायथाइयाव। पप फ्रान्सिसआ काथलिक गिर्जानि गाहाय बिफा आरो उदां भाटिकान रायजोनि गुदि। बे जिसुइट ससाइटिनि गिबि पप आरो बेनि फुल नेमा जादों जियस मारिय' बेरग'ग्लिय'। आरो बेनि एडुकेसना जादों मेक्सिक' दा सान जस कलेज 1967 मायथाइनिफ्राय लानानै 1970 मायथाइसिम। पप फ्रान्सिसआ 1980 मायथाइयाव सेमिनारिनि रेक्टर आरो फोरोंगिरिमोन आरो जार्मानि ग्रेजुवेट थिय'ल'जि स्टुडेन्टफोरखौ बियो फोरोङोमोन। बिफानि मुङा मारिया जस आरो बिमानि मुङा रिजिना मारियामोन। बियो 1969 मायथाइयाव दौरि जादोंमोन आरो बियो 1973 मायथाइनिफ्राय लानानै 1979 मायथाइसिम आर्जेन्टिनानि जिसुइट प्रभिन्सियेल सुपेरियरबो जादों। अक्जिलियारि बिशप ब्युनस एयार्स जाय बियो अक्जिलियारि बिशप अफ ब्युनस एयार्सनि 1992 मायथाइनिफ्राय 1997 मायथाइसिम। टाइटुलार बिशप अफ औका 1992 मायथाइनिफ्राय 1997 मायथाइसिम आरो आर्च बिशप अफ ब्युनस एयार्सआव बियो 1998 मायथाइनिफ्राय लानानै 2013 मायथाइसिम। कार्डिनेल प्रिस्ट अफ सान रबार्टो बेलारामिन' 2001 मायथाइनिफ्राय लानानै 2013 मायथाइसिम। अर्डिनारि फर द फेइथफुल अफ द ईस्टार्न राइट्स इन आर्जेन्टिना 1998 मायथाइनिफ्राय लानानै 2013 मायथाइसिम। प्रेसिडेन्ट अफ द आर्जेन्टिना एपिस्क'पल कनफारेन्स 2022 मायथाइनिफ्राय 2012 मायथाइसिम। अनलायग्राफोर आरोबाव दिनै आं नोंथांमोननो मोनसे मोजां रादाबखौ गोसोखांनो लुबैदों। जाय जोंनि अनजागा बिनानाव फेरिस्ता बसुमतारिया 2024 मायथाइयाव जुननि 13 खालाराव बिथाङा रमनाव जाय भाटिकानाव गोथार पप फ्रान्सिसखौ बियो मोनसे लोगो हमनो हादोंमोन आरो बे पप फ्रान्सिसनिफ्रायनो बियो बोरबो लानो हादोंमोन। आरो बे मिटिङाव पप फ्रान्सिसआनो दिनै बे बाहागो लादोंमोन। जाय लेटनि फेमिलि एन्ड लाइफ बे मिटिङाव जाय निउ साइनड हल रमाव बे मिटिङा जादोंमोन आरो बे पप फ्रान्सिसआनो बाहाय गाहाय आलासि महरै दंमोन। आरो जोंनि गेजेराव बिनानाव फेरिस्ता बसुमतारियाबो बियो बाहागो लानो मोनदोंमोन। मानोना बिथांजोआ MIJARC वर्ल्डनि प्रेसिडेन्ट इन्टारनेशनेल मुभमेन्ट अफ कैथलिक एन्ड रुरेल युथनि बिथाङा सासे प्रेसिडेन्ट जानानै दानि रुंसारि जानाय पप फ्रान्सिसखौ बिथांजोआ लोगो हमनो हादोंमोन। नाथाय दिनै पप फ्रान्सिसआ
जोंनि अनजायगा फेरिस्ता बसुमतारीखौ बे बोर होनो मोननायजों लोगोसे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो रंजाथाव बाथ्रामोन। नाथाय जोंनि पप फ्रान्सिसआ दिनै बे बुहुमनिफ्राय गैलिया। बेनिखायनो अनजायगा गासै फोथायरि आइ आफारि बिदा फंबायफोर, दिनै जाय पप फ्रान्सिसआ जोंखौ नागारना थांदोंब्लाबो जोंहा फोथायनाय दं, बियो सोरगो रायजोआव बिफाजों लोगोसे बे आलो गोजोनै जायगा मोनबाय। आरो बे जोंनि थाखाय बे हादराव सान्थि आरो गोजोननायखौ लाबोनो थाखाय बे जेब्लायबो हास्थायोमोन। हादरनि दावराव दावसि, हादराव दावहा जानाय आरो बियो रासियाव फैनानै बियो जाय रासियानि अर्थ'डक्सनि जाय बिस'खौ बियो लोगो हमनो जेब्लायबो हास्थायोमोन। आंनि फंबायखौ आं लोगो हमनो थांगोन। दिनै बिथाङा मानि थाखाय रासियानि अर्थ'डक्सनि बिस'खौ लोगो हमनो, मानो रासियाव सान्थि आरो गोजोननाय फैनाय बायदि बिथांनि गुबै थांखिया हादराव सान्थि आरो अनलायनाय। बेनिखायनो सान्थि आरो अनलायनायखौ लाबोनो थाखाय पप फ्रान्सिसआ जेब्लायबो इसोरनि आर'ज खालामोमोन। आरो गोबांथार बियो जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ जेब्लायबो थुलुंगा होयोमोन आरो बियो जेब्लायबो खावलायोमोन। मानोना ली पिपलफोरनि गेजेरजों, लैथोफोरनि गेजेरजों बे हादरखौ आरो बे इसोरनि रायजोखौ फुवारनो थाखाय बियो गोख्रोंथार रावफोरजों बियो फोरोङोमोन। गोबां फादार सिस्टारफोरजों लोगोसे, बिशपफोरजों लोगोसे गासै ली पिपलफ्राबो एबा लैथोफ्राबो फोरबोनि रावखौ हादराव इभान्जेलाइजेसन हिसाबै फोसावनो थाखाय बिथाङा जेब्लायबो मिटिङाव आरो गोबांथार बोसोनफ्राव गोबां फोरोंनायमोन। बेनिखायनो फैदो अनजायगाफोर, जाय जोंनि गोथार पप फ्रान्सिसआ बे बुहुमखौ नागारलांबाय, जोंबो सानसे थांगोन। मानोना गासैबो इसोरनि आखायाव। बेनिखायनो खेबसेबाव गासै बुहुमाव थानाय सुबुं जोंनि बिदा फंबाय बिनानावफोरखौ आं गुरै खावलायो, जोंनि पप फ्रान्सिसनि थाखाय आरो जों गाव गावनि न'खरनि बिनाय आरो इसोरनियाव बिनि जिउमानि थाखाय सुस्रांग्रा अननि थाखाय जों बिनि थाखाय आंनि नैबे जथि प्राइम मिनिस्टारनिफ्रायबो बयखौबो गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों, हामबाय होबाय।